Hello logofer, good morning to you all logofer. To नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना। तो लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि इम्पोर्टेन्ट आरो ओरैबायदि माने आसरित आरोना, आसरित नांथाव आरोना। इम्पसिबल माने सासे हिन्जाव ओरैबायदि हिम्मत, सासे माने गथ' साब्रैनि बिमा ओरैबायदि हिम्मत। तो नोंथांमोना नायलांदों आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ जे थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना नुखाबाय जे मिस्टर मिस्टर सीमाजिया माने जोंनि इन्डियायाव फैदों आरोना। पाकिस्ताननिफ्राय पाबजि गेलेनानै माने जोंनि इन्डियाननि साचिन मीना होननाय सासे सेंग्राजों माने लाभ स्ट'रि जादों आरोना। मोनसे गिदिर लाभ स्ट'रि जादों आरोना। माने वर्ल्डआव दा जोबोद फेमास जागासिनो आरोना, जोबोद भाइरेल जागासिनो बे भिडिअआ। आरो माने बे हिन्जावा माने जोबोद भाइरेल जागासिनो आरोना हल वर्ल्डआवनो। दायो फुरा वर्ल्डआनो स्टाडि खालामगासिनो दङ। माने जोंनि फुरा इन्डियाबो स्टाडि खालामगासिनो दं। मानि थाखाय बे हिन्जावा माने पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव फैखो आरो बेबो बिना पासपर्टै। तो आसरित लोगोफोर, आसरित नांथाव आरोना। इम्पसिबल, मारै जाथावथाव, मारै फैनो हाखो सासे हिन्जावा माने गथ' साब्रैखौ लानानै बिना पासपर्ट, डुप्लिकेट पासपर्ट बेफोरबायदिजों आरोना। तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंगोन जे बे सीमा हायदरा माने गावनि फिसाय, जे गावनि गथ' साब्रैनि फिसाय बिफा जे आरो बिनि सम्पति, बिनि कान्ट्रि पाकिस्तान तो गारनानै फैबाय आरोना। माने आसरित आरोना। बे लाभनि थाखाय मानसिया मा मावनो हायो मा मावनो हाया। तो लोगोफोर आंबो दिनै एक्जेक्टलि बुंनो हाया जे बियो लाभनि थाखाय जे पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव फैदों, आंबो बेखौ बुंनो हाया। खिन्थु मा प्लेन लानानै बियो माने जोंनि इन्डियायाव फैदों, जोंनि इन्डियायाव हाबफैखो, बेबो बिना पासपर्टै। तो बेखौ आसरित नांदों आरोना। तो लोगोफोर दिनै बेखौनो सावरायगोन जे बिथाङा मा प्लेनिं खालामदों, मा प्लेनिं खालामाखै, माब्रै फैदों माब्रै फैयाखै, तो बेखौ रायलायगोन आरोना। तो लोगोफोर फार्स्ट अफ अल बियो माने पाकिस्ताननिफ्राय साउदी आरबनिफ्राय नेपालनिफ्राय इन्डियायाव हाबदों आरोना। तो लोगोफोर बियो गोबां माने बेफोरबायदिनो मोनबा पासपर्ट आरो मबाइल गंब्रै आरोना। मोनसे मबाइल गुरुबनाय, मबाइल देख्रुबनाय बिदि मोनदों आरोना। तो लोगोफोर दिनै माने जोंनि इन्डियायाव बुहुत भाइरेल जागासिनो बे भिडिअआ। जे बे हिन्जावा मानि थाखाय इन्डियायाव फैदों, जे इन्डियानि मानसिफ्रा गिदों आरोना। माने इन्डियानावहाय माने पाकिस्ताननि मानसि हाबफैयोबा बियो मोनसे इलिगेल, माने बिना पासपर्टै हाबफैनाया मोनसे इलिगेल आरोना। तो लोगोफोर माने दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे हिन्जावा ओरैबायदि माने साहस गोरा, जे सासे गथ' साब्रैनि बिमा जे दिनै बिना पासपर्टै पाकिस्ताननिफ्राय जोंनि इन्डियायाव हाबफैबाय। तो लोगोफोर आसरित नांथाव आरोना, इम्पसिबल। तो लोगोफोर दिनैहाय माने जोंनि इन्डियायाव बुंदों जाहैबाय, माने जोंनि इन्डियायाव गिखांनाय फैदों आरोना। जोंनि इन्डियानि मानसिफ्रा माखासेया सापर्ट खालामदों, माखासेया माने थांफिननांगौ होनदों आरोना पाकिस्तानाव। माने माखासेया लाखिनांगौ होनदों इन्डियायाव, जे इन्डियान सिटिजेनशिप होनांगौ होनदों। माखासेया बुंदों बाहेरायाव थिनहरफिननांगौ, माने पाकिस्तानाव थिनहरफिननांगौ आरोना। आरो पाकिस्तानाव थिनहरफिनोबा बियो माने गावथारजागोन आरोना, गावथारजागोन आरो थाङाबाबो गावथारजागोन। तो थांबाबो माने गिनांगौ, थाङाबा माने गिनांगौ आरोना। थाङाबाबो गिनांगौ, थांबाबो गिनांगौ। थांबाबो बिपद, थाङाबाबो बिपद आरोना। बे हिन्जावा दा ओरैबायदि जानानै दङ, बेखायनो बे हिन्जावा माने थाङा बुंखाबाय आरोना, थांला होनखाबाय। थैनांगौबा थैगोन, इन्डियायावनो थैगोन, जों सानैजों माने संसार जालायलांनानै थैगोन बिदि बुंदों आरोना। थैस' थांस' माने बे साचिन मिनाजोंनो थागोन होननानै बुंदों आरोना। तो लोगोफोर नोंथांमोना मिथियाखैमोन जानो हागौ बे निउसखौ, जे बे निउसआ जोबोद माने भाइरेल जागासिनो दायो। तो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबसक्राइब खालाम लोगोफोर। आरो कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों बे भिडिअनि बागै, मिथिदोंमोन ना मिथियाखै। तो लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरोना लोगोफोर। तो लोगोफोर दिनै बे मोनसे माने गिदिर मोनसे निउस जानानै दं आरोना दिनै जोंनि इन्डियायाव। माने जोंनि इन्डियानि मानसिफ्रा बुहुत इन्टारभिउ होगासिनो दं, जे बे हिन्जावा खालि माने जोंनि इन्डियाखौ गारनानै थाङा बुंदों,
जे आरो बे साचिनखौ गारनो हाला होननानै बुंदों आरो बेहा फिसाय दंखायो गथ' साब्रै दंखायो गथ' साब्रैखौबो लानानै फैदों आरोना जे दायो माने जे बियो बुंदों आरोना माने गावनि फिसाया जे गावखौ बुयोमोन मायोमोन होननानै खननैनिबो बारा जाबाय होननानै बुंदों आरोना बुनाया थ' बेखायनो बियो माने गावनि फिसायजों संसार जानो गोसो गैला थ' बेखायनो माने बियो साचिनजों माने पाबजि गेलेयै बेफोरबायदिनो लाभ जालायनानै बिदिनो रिलेसनशिपाव थानानै बेफोरबायदिनो सेस्था खालामै बेफोरबायदि सारि बोसोरनि उनाव माने जोंनि इण्डियाआव फैबाय आरोना थ' बिसोरो मोजां मोनलायनाया 2020निफ्रायनो स्टार्टिं आरोना 2020निफ्रायनो पाबजि गेलेदों 2020निफ्रायनो स्टार्ट जादों आरोना बिसोरनि लाभ स्ट'रिया लाभ काहानिया थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बेराफारसे लाभ स्ट'रिजों सापर्ट खालामोबा बिथांमोनखौ सापर्ट खालामनाय जागोन आरो गासै कान्ट्रिखौ नायोबा जे बिथाङा पाकिस्तानाव थांफिननांगौ नंगौना नङा थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानदों बे भिडिअनि बागै माने कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर जे जोंनि इण्डियाया माने गिनांगौबो जायो आरोना मानो होननानै बुङोबा सोरनि गोसोआ माबायदि बुंनो हाया नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना गिनांगौबो जायो जोंनि इण्डियाया थ' बियो माने जोंनि इण्डियाआव फैनानै माने इण्डियानि जे माबा माबि जानाय मानाय बेफोरबायदिखौ माने पाकिस्तानाव खबर हरोबा थ' जोंनि इण्डिया गिनांगौबो जायो आरोना जोंनि इण्डियानि जे जोंनि इण्डियानि सिटुवेसन्सफोरखौ माने बिथाङा फोसावहरोबा पाकिस्तानाव खोन्थाहरोबा माने पाकिस्ताननिफ्राय इजि जागोन आरोना एक्सट्रिमिस्टफ्रा हाबफैनो थ' लोगोफोर बिथाङा जे मा प्लेनिंजों फैदों थ' रावबो जेबो मिथिया आरोना रावबो बुंनो हाया थ' लोगोफोर बे हिन्जावा ओरैबायदि साहस गोरा जे रावखौबो गियाबो मोङाबो थ' बिनि साहसनि दारैनो बियो माने जोंनि इण्डियाआव हाबफैनो हाबाय आरोना पाकिस्ताननिफ्राय दुबाइनिफ्राय ओरै नेपालनिफ्राय ओरै डाइरेक्ट जोंनि इण्डियाआव हाबफैदों आरोना माने नेपालनिफ्रायथ' एसे इजिखा हाबनो जे बियो माने गिदिर बाथ्रा नङा आरोना थ' लोगोफोर सासे हिन्जावा बेफोरबायदि फ्लाइट गाखोनाय बास गाखोनाय बेफोरबायदिनो गथ' साब्रैखौ लानानै बेफोरबायदि गिदिंबायनाय आसरित खोथा आरोना बियो मोनसे आसरित सासे हिन्जावनि माने आसरित माने मोनसे गोमोथाव आरोना बियो थ' लोगोफोर माखासे बाथ्राफोरखौ आं बुंजोबनो हानाय नंला गोलाव जागोन मानो होननानै बुङोबा गोबां काहानि दङ बिथांमोननि मोजां मोनलायनाया आरो बेफोरबायदि इण्डियाआव फैनाय गोबां काहानि दं थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेट होबावगोन आं माने पार्ट 2 मोनगोन बे भिडिअनि जे बे हिन्जावा मानि थाखाय फैदों मा प्लेन लाना फैदों आरो बिथांनि लाभ स्ट'रिया ट्रु नंगौना नङा थ' आं बेफोरखौ फोरमायजोबगोन आरोना नेक्स्ट भिडिअ लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै था लोगोफोर नेक्स्ट निउस आपडेटखौ मोननो थाखाय थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबाय था आंखौ आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय थागोन नोंथांमोननो भिडिअ मोजां हगारबाय थागोन बेफोरबायदिनो खबर हरबाय थागोन थ' थेंक इउ स' माच लोगोफोर थेंक्स फर वाचिं एन्ड जास्ट सापर्ट मी थ' बेनो आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नुगोन बाय बाय